आयराखि थियेटार आरो गोदान महर नुनो मोनफिनगोन नै एबारहाय मोनसेया जाहैबाय राग बियो सार नरेश्वर केरकेटारिनि बिथाङा भबानिपुर कुशियाजारनि आरो मोनसेया जाहैबाय हालां बर' जोबथेसालिनि मोसा बिथाङा माबानि सालबारिनि आरो आंनिया जाहैबाय मनालिसा आंनो सुजुनाय आरो मनालिसाया आंनो लिरनाय मा मुस्रि सनेश्वर बर' आंनि गामिया जाबाय थांगाबारि होनना बुङो डिस्ट्रिक्ट बाक्सा पोस्ट अफिस गरेस्वर आयराखि थियेटाराव आं देग्लायजों 2 बोसोर जाबाय देग्लाय बोसोराव आङो मोनथाम रल खालामदों मोनसेया जाबाय देवानि कमेडियन मोनसेया जाबाय बिफा पाठ खालामदो माने दिनैनि जोबथेसालिनि मोसायाव आं एमएलए भिलेन खालामदो आरो देवानि नायनोबाथ' अनेक ए डायलगा जाहैबाय ओरैबायदि थारमाने आं बिथिंनि बाथ्राखौ बिथिं एरो नालाय बेबायदि आरो जागोन ओरैबायदि जाहैबाय बे डायलगा बैयानि डायलगाव मोनसे डायलग मोजां मोनदोंमोन आं होननानै जे नों बे न'खरनिफ्राय नोंखौ जेरैखि जाया मानो आं ओरैबायदि खामानिखौ मावगौमोन ओरैबायदि ओरै जायो नाथाय नङा नाथाय आंनि गासै खामानिखौनो आं मावजोबगोन बेनो मोनसे बाथ्रा दं आरोबाव अनेक दङ थेवबो आं मोनसेल' ओरैनो सापस होबाय एक्सपिरियेन्सआव आं दोंना आङो आयराखि थियेटाराव देग्लाय थांनाय बोसोर देग्लाय मोनसे दिनैनि नाटकखौ खालामनानै मोजां मोनदों आङो एक्सपिरियेन्सआ गोबांसिन मोनदोंनो हाया आङो थारमाने नैबेयावहा भिलेनब्लाबो आं थारमाने लास्टआव हिजिरा पाठ खालामनो मोनदों आरो जिबनाव लाइफआव हिजिरा पाठ देग्लाय खालामनो मोनबाय बे हिजिरा पाठखौ खालामनो मोननानै आगोल जाबाय खालामनायनिसाय देग्लाय बोसोर हिजिरा एक्टिंखौ फार्स्ट खालामनो मोननानै आं बिराद मोजां मोनदों आरो एसे एक्सप्लेन मोनबाय आरो हिजिरा पाठखौ बोरै खालामनायखौ गुबुन थियेटारफोराव आं गोबां थाबोबाय आं 1993 निफ्राय थाबोदों फैनानै आयराखियाव बिराद मोजां मोनफैदों आगोलनि साय देग्लाय साबसिन मोनदों आङो माने नै 2 बोसोरावहा माने जियानो जा थाखा फैसानि प्रब्लेम आरो एसे किसुमान डिसिप्लिन बे डिसिप्लिनखौ आङो बे आयराखि थियेटाराव साबसिन मोनदों आरो आयराखि थियेटार खुलिनानै ओरैनोथ' इन्टेनसन आंना खुलिनाय माबा गैयामोन दा थियेटाराव थानानै गोबां जायगा नुबाय बेनिफ्रायनो मोनसे साननाय मोनसे बिदि फैदों आरो आंनाव जे आयराखि थियेटार खुलिनांगोन होननानै स' बेखायनो आयराखि थियेटारा उजिबाय आरो दा आयराखि थियेटार फसंनायाव गोबां मानसिफोरनि लोब्बा दं आरो नंगौ थिगैनो आङो इनभेस्ट खालामदों प्लास आरो गायसनबाय बिफांखौ आं गायबायानो दा गोबां मानसिफ्रा दै लुदों स' बेखौ ग्र' खालायनो फोथांनो थाखाय गोबां मानसिफोरनि जुगदान दं आरो जों गोबां जायगायाव गिदिंबोबाय गिदिङै किसुमान जायगायाव मोजांबो मोनबोबाय किसुमान जायगायाव गाज्रिबो मोनबोबाय दा बेजों लोगोसे जों बयबो गोरोबनाया थानायानो मोनसे जोंनि मानसिनि धोरोम स' जों गोबां जायगायाव बेरायबोदों आयराखि थियेटारखौ गोबां जायगायाव अनसायदों गोबां जायगायाव मोजां मोनदों आरो लास्टाव जोंना जोबनाय फारियाबो सफैबाय नै जोङो दा घग्राजुलि सनितपुर घग्राजुलियाव जों दिनै सेकेन्ड नाइट जोंना आरो जोबोद मोजां मोनदों बिनि जायगानि मानसिफोरखौ मोजां मोनदों आरो कमिटियाबो बहुत मोजां निस्सय जों आसा खालामो फैगौ बोसोराव फिन जों बे जायगायाव गाफैफिनगोन होननानै मिजिं थाबाय आरो दा नैबे बोसोरनिया जाहैबाय मोनसेया जाहैबाय राग बियो सार नरेश्वर केरकेटारिनि बिथाङा भबानिपुर कुशियाजारनि आरो मोनसेया जाहैबाय हालां बर' जोबथेसालिनि मोसा बिथाङा माबानि सालबारिनि आरो आंनिया जाहैबाय मनालिसा आंनो सुजुनाय आरो मनालिसाया आंनो लिरनाय मनालिसाया निस्सय बिथांमोना आंखौ हेल्प खालामदों सारमोन गेदेर गोलाव दङ बिथांमोना आंखौ हेल्प खालामदों दिनै आं खिथानो रोङोबा बिस्वजित सार आरो दावबायसा सार
आरो रनेन सार रमिअ पि सार बिथांमोना आंखौ हेल्प खालायदों आंनि जागायजेननायनिफ्राय बिथांमोना दिनै आंजों गसंथेनानै दङ बिथांमोना आरो निस्सय माने हारिखौ फोथांनो थाखाय बिथांमोना दिनै आंजोंल' नङा गोबां थियाटारजों लोब्बा दं गोबां थियाटारखौ नायो दिनै आरो नोंगौ आंखौ हेल्प खालायदों आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों निस्सय नैबे आरो फैगौ जों जुलाइ आगष्ट दानावबो मोनसे गोदान प्लेटफर्म नुनो मोनगोन आंनि आयराखि थियाटारा स' नोंथांमोना आरो रायजोफोरखौ आङो बेखौनो बुङो जे आयराखि थियाटारा आरो गोदान महर नुनो मोनफिनगोन नै एबारहाय खस्थ'आलाय मानसिनि लाइफआव खस्थ'आलाय थाखायो दा बे खस्थ'खौ जुजिनानैथ' जोङो आवगायनांगोन बेनो आरो आवगायबासो माने खस्थ'खौ जोङो जेला जों न'आव थादोंमोन होनबा जों मिथियाखैमोन माबायदि खस्थ'आ माबायदि मोनो बिमा बिफानि सायाव जों जायोमोन दा जों फिल्डआव ओंखारनानै जों हमदांनो मोनबाय खस्थ'जों लोगोसे माबायदि थावरिनांगौ मानसिया आरो मोजां गाज्रि बोरै सहायनांगौ बेखौ जोङो दा मोनदांथिनो हमबाय आरो स' दुखु खस्थ'आथ' थाखायो आरो खस्थ' खालामबासो मानसिया फिथाइखौ गोदैयानो मोनो स' बेखायनो जों बिदिनो थाङो आरो बेबायदि रायलायनायाव बाखि जोंनि बर' मोनब्रैखौथ' मिथिगौ खिन्थु आंहा रावजोंबो बेबायदि चान्स गैया माने नंगौ थियाटारा सोलिनांगौ बर' थियाटारा जौगानांगौ बा थांनानै थानांगौ नंगौ खिन्थु आंहा रावबो बिदि मालिकफोरजों बांद्राय रायलायनाय बिदि जाथ'वा आरो बिसोरजों आं उन्दैनिफ्रायनो बानायदों आरो नै देग्लाय ओंखारगोन फुजा समाव ओंखारहैगोन खोमा बर'नि थैयाव दङ आरो एबार फिल्माव आयराखि थियाटारा जेब्लासिम आं थागोन निस्सय आयराखिया थाबाय थागोन बिदिनो आरो गोदान मोनसे थियाटार बर'नि गेजेराव नुनो मोनगोन मानो होनोबा आर्टिस्टफोरा गोबां आलाय सिलाय जानानै दं दा बे आर्टिस्टफोरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय निस्सय आं नाजागोन आं जिखिनि हायो आं नाजालांबाय थागोन आं बुंला बेखौ रायजोफोरा पाब्लिकफ्रासो बुंनो रोंसिगोन मानो होनबा थियाटार मोनब्रैयाव बबेया साबसिन जादों बा बबेया आवगायदों बबेया नायनो मोजांसिन जादों बेखौ पाब्लिकासो बुंगोन